नोंनि गोसोआदि बेसे नेहा बावबाय नों दिनै जों सानैनि मोजां मोनलायनाय बावबाय नों दिनै जों सानैनि समायखिरा लानायखौ बिब्दि खालामदोंमोनब्ला नों आंनि गोसो गोरबोजों गेलेनायनि मोन्थाय गैयामोन गोसो गोरोबनायनि बाथ्राखौ दाना जिउ मोननैजों गोरोबनायनि सिमां नुथारदों आं नोंखौ माब्लाबा बावनाय नङा नाथाय नोंनि अननायखौ नङा नोंनि आंखौ थगायनायखौ नोंनि आंखौ मुगैनायखौ नोंनि नेवसिनायखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा ओरैनो मा गोरोन्थि मावखो आं मिथिया मोजां मोनदोंमोन गोसो गोरबोजों मोनथिला बिहा आंजों मा जाखो आंनि सिमाङा सिमाङैनो थाबाय दिनैबो बिखौ गिदिंना फैफिनगोननि मोजोमसे मिजिं लाना नेनानै दं मा थिग गिदिंना फैफिननो थाखौ अरायबो नोंखौनो गोरबोजों मोजां मोनबाय थागोन थैजासिम